गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ उदांस्रिनि अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै थागिबि धोरोम हारिमु रैखाथि आफादनि बानजायनायाव क'क्राझाराव मैया थागिबि सुबुंफोरनि सुबुंगौमा खुंदों। थागिबि हारिनि राव हारिमु आरो धोरोमखौ रैखाथि आरो जौगाहोनायानो बे हाबाफारिनि गाहाय थांखि। बे हाबाफारियाव गोबां आलासि बिथांमोनजों लोगोसे रायजो राजाफ्राबो बाहागो लादोंमोन। थांनाय 12 मार्चखालि हरनि 10 रिंगासो समाव क'क्राझारनि दैलि मार्केटआव अर खामनाय जाथाया जादोंमोन आरो गोबां गलाफोरा खामना सिलिंखार जादोंमोन। मख'नो गोनांदि क'क्राझारनि दैलि मार्केटआव अर खामनायजों खहा जानाय गला बिगोमाफोरनो बिटिसि सरकारा दिनै क'क्राझार मार्चेन्ट एस'सिएशननि बानजायनायाव गासै सा 29 खहा जानाय सुबुंफोरनो 25,000 राङै आरो खामफ्रामनाय गला बिगोमाफोरनो 10,000 राङै रांखान्थियारि अनसुंथाइनि चेक राननानै होयो। रांखान्थियारि अनसुंथाइ चेक राननाय बुब्लियाव एमएलए लरेन्स इस्लारि, एमसिएलए राजुकुमार ब्रह्म आरो क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि चेयारमेन प्रतिभा ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। तामुलपुरनि गोजोन फोथाराव फैगौ 22, 28 आरो 29 एप्रिल 2022 खालाराव जुथुमनो गोनां बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरारि जथुम्मानि गुबै सायनासालिनि गायखुन्थिया गायसननाय जायो। भारतनि मानगोनां हादोरगिरिया गाहाय आलासि महरै नुजाफैनो गोनां बे जथुम्माया जोंनि थाखाय आरो बर' थुनलाइ आफादनि थाखाय मोनसे जारिमिनारि जथुम्मा जागोन। दिनैनि बे गोथार हाबाफारियाव आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि मुर्सि बिस्वजित दैमारि, बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मुर्सि तरेन बर' आरो भारत संसदनि उफ्रा नेहाथारि मुर्सि प्रभात चन्द्र कौल, बियाबनि मानगोनां एमएलए, इएम आरो जिल्ला पुलिस दिथागिरिजों लोगोसे गोबां मानगोनां बिबानगिरिफ्राबो बाहागो लायो। बे जथुम्माखौ जाफुंसार होनायाव बयखौबो खौसे हेफाजाब होलायनो थाखाय खावलायहरदों। दानिया फैदो हारिमुनि गुबुन मोनसे खौराङाव। बर' हारिमुनि आमाय थुख्लु रंजालि बैसागुआ फैलायगौ। रंजालि बैसागु फोरबोनि थाखाय रंजानो साखाफारा जादों बड'लेण्डनि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा रोजाबगिरि, मेथाइ लिरगिरि, सुजुगिरि आरो कमेडियान बिथां प्रेक्टिकेल बसुमतारिया। नोंथांमोना बिथांखौ बैसागु फांसनाव गोनांथि जायोब्ला होखानाय जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन होनना बिथाङा फेसबुकनि गेजेरजों फोरमायदों। मिरु एबसुआ मुंख्लं सान खुंनो साखाफारा। 30 मार्च अक्ट'आव जोहोलाव बालिराम बर'नि 26थि मुंख्लं सानखौ देग्लाय मिरु आरो उदालगुरि जिल्ला एबसु जथायै देवलगुरिनि हरिसिंगा माल्टिपार्पस हिनजावसा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो। बेखौनो दिनै एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुर्सि फणीन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव मिरुनि मोनसे हानजाया हाबाफारिखौ खुंगोन थावनिखौ नायगिदिंहैयो। रुसिया आरो इउक्रेन दावहानि जोंब्लावनाय अरा दिनैबो गोमोराखै। रुसियानि दावहारु रौनियाफ्रा दिनैबो गोसोम लैथो बिखानि रुसिया दावहारु जाहाजनिफ्राय गोहोग्रा मिसाइलजों इउक्रेन रौनियाफोरनि केम्पखौ सिलिंखार खालामदों। गुबुन फारसे इउक्रेनजों इउर'पियान हादरफोर आरो आमेरिका जथाय हादरा खौसे जासेयावबो गोहोग्रा रुसाद्रा हारसिङै दावहा होगासिनो दङ। नुनो मोन्दोंदि बे दावहाजों इउक्रेना सिलिंखार जानायखौ आरो गुबुन फारसे बे दावहाया थामथि बुहुम दावहानिबो महर लाहैनो हागौ होनना गोबाङानो बुंसोदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिआर क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव कच राजबंसि सन्मिलन आफादनि खौरांगिरि मेल। कच राजबंसिफ्रा एसटि दाबिजों फैगौ 5 एप्रिलाव गंफ्रोमबो जिल्ला आरो महकुमायाव 3 घन्टा सुबुं धरना होगोन होनना गोख्रों बुंथिदों। गसाइगाव जिल्ला कच राजबंसि सन्मिलन आफादनि बानजायनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय नेपालपारायाव गसाइगाव जिल्ला कच राजबंसि सन्मिलन आफादनि मावखुलियाव मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों कच राजबंसि दैदेनगिरिफ्रा बिटिआर आरो आसामाव रायजो जानाय कच राजबंसि हारिनो थाबैनो एसटि होआब्ला गोख्रों सोमावसारनो हुमखि होयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।